Hello friends, borebai, bodo Gr.4 official YouTube channel नोंथांमोन थाखाय latest update लाबोबावदों बेनो जाबाय Gr.4 admit collection दा बोरै खालामनांगौ बोरै मोनगोन आरो इन्टारभिउआ सानबेसे लागोन बबेयाव लागोन आरो मा जिल्लायाव लाग्रोगोन बिनि सायाव सर्सआव मोननायखौ आपडेट लाबोदों जाहाथे नोंथांमोना बयबो क्लियर जायो जाय नोंथांमोना बड' Gr.4 official YouTube चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामनानै ला जेब्लायबो साख्रिनि आपडेट नोंथांमोना बर' रावजों लेटेस्ट मोननो हागोन दा फार्स्टआवनो Gr.4 admit नोंथांमोना मोनखादों जेब्ला चेनेलाव बेबायदिनो सिलेक्शन प्रसेसखौ नोंथांमोना चेनेलाव मोनलांबाय थागोन बेखायनो नोंथांमोना भिडिअखौ फुल्लि नायनांगौ खायसे भिडिअ नाया डाइरेक्ट कमेन्ट्स खालामो नोंथांमोना भिडिअ नाय धोर्ज हमनानै भिडिअ नाय लाइफआव गोबां धोर्ज नांगौ जायो अब्लासो नोंथाङा साक्सेस जायो दा जियानो जा जों फैबाय अफिशियेल वेबसाइटआव ओके देन अफिशियेल वेबसाइटआव फैनाय लोगो नोंथांमोना मोनसे नोटिस बोर्ड मोनदों आरो बे नोटिसआव जों गोबां आसा खालामदोंमोन एडमिननि बागै एबा अनलाइन एडमिन मोनगोन होननानै दा जों मोननो हायासै थ' बेखायनो एडमिनखौ हरदों जोंनिया पोस्ट अफिसाव स' बेखायनो नोंथांमोना कन्टेक्ट खालामनांगोन पियनफोरजों एबा पोस्ट अफिसाव थांनानै डाइरेक्ट सोंहैनो हागोन दा मोनसे बाथ्रा जेब्ला जों एप्लाइ खालामदोंमोन ना अब्ला जोङो गासैबो अफलाइनसो खालामदोंमोन ओके बेयाव अफिशियेल नोटिसखौ जों नेदोंमोन नाथाय मोनासै थ' बेखौ दोनथ'बाय दा जों मोनसे खामाव जों गासैबो डकुमेन्ट्सखौ जेरेक्स खालामनानै सेल्फ एटेस्टेड हरदोंमोन बै समाव खायसे सेल्फ एटेस्टेड हरासै बेयावबो नोंथांमोना रिजेक्ट जागोन एबा जायो देन बेनिफ्राय मोनसे बाथ्राबाव मोनसे सेल्फ एनभेलप जों हरनानै थाइबानि एबा 10 थाखानि पस्टेल स्टाम्प हरदोंमोन बेखौबो खायसे हराखै बेयावबो खायसे रिजेक्ट जायो आरो बेखायनो दानि Gr.3 आवबो नोंथांमोना हरथारनांगोन दा मानि थाखाय हरथारनांगोन नोंथांमोना लाइभ प्रुफ नाय गोजौआव आं स्क्रिनाव होदों बेखौ नोंथांमोननो माने पस्टेलाव हरफिनो आरो ओके स' बेखायनो नोंथांमोना बेखौ हरथारनांगोन नङाबा रिजेक्ट जायो थ' बेखौ जों मोनथिबावबाय दानिया जों Gr.4 हिसाबै जों एडमिटखौ जों ओरै मोनदोंमोन 10 पासनि मोनसे बेनिफ्राय क्लास 8 पासनि Gr.4 मोनसे जों एप्लाइ खालामदोंमोन गासै 10टा डिपार्टमेन्टआव दा बिनि एडमिटआ हरबाय आरो बेयाव अनलि बाइबा टेस्ट जागोन बेयाव एग्जाम गैया दा पोस्ट ग्रेजुवेटफ्रा एप्लाइ खालामदोंमोन दा बिथांमोना एडमिट मोनासै नामा दा बिनि सायाव गोबां गिनाय जागासिनो दङ दासिम सर्सआव मोननायाव फैथ'वाखै दा Gr.4 साख्रियाव पोस्ट ग्रेजुवेटफोरखौ रिजेक्ट खालामबाय नामा बेनि सायाव अफिशियेल आपडेट मोनथ'वाखै दासिम जि एडमिट फैदों गासैबो ग्रेजुवेट लेभेला फैदों बेखौ मोननाय जाथ'दों दा जिनोखि आं नोंथांमोननो एडमिट श' खालामनो थांगासिनो दङ दा बे एडमिटखौ आं गांनै लाबोदों जाहाथे जों क्लियार जायो आरो इन्टारभिउआ सानबेसे जागोन अदालगुरि हिसाबै बा गुबुन जिल्ला हिसाबै बबेयाव जाग्रोगोन बेनि सायाव कभार खालामगोन आरो दा जायफ्रा एडमिट मोनदों नोंथांमोनाबो कमेन्ट्स खालाम मा डिस्ट्रिक्टनिफ्राय दा नैबे जाबाय एडमिट कार्ड दा जोङो दाखालि दिन्थिनाया एडमिटआ एबा मैया दिन्थिनाया जोंहा 22 नभेम्बरमोन दा बे मोनसे गोदान एडमिट फैबावदों जों बेखौ नायगोन आरो पोस्ट अफिस होनोबा खौरां पोस्ट अफिस अदालगुरि डिस्ट्रिक्ट हिसाबै जायफ्रानोखि दङ नोंथांमोना खबर लादो बिथिं रल नाम्बार बिथिं Gr.4 दङ स' बेयाव गोबांथार माने गाइडलाइन्स लिरदों जेरै नोंथांमोना कल लेटारखौ लांफाथारनांगोन बेखौ होमबासो एलाउ जागोन नोंथांमोना बाइबा टेस्टआव आरो गांसे आइडि प्रुफ लांफाथारनांगोन अके आधार कार्ड पेन कार्ड भटार कार्ड एनि वान देन नोंथांमोननि एड्रेस स' एड्रेस आरो डेटखौ नायोबा नोंथांमोना एड्रेसखौ ओरैबायदि सानदों खायसे हायार सेकेन्डारि स्कुलाव सानदों बे नङा माने बिनि खाथियावनो मोनसे अफिस दङ अके स' नोंथांमोना बे हायार सेकेन्डारि स्कुलाव नङा बिनि खाथियावनो डिस्ट्रिक्ट लाइब्रेरि अफिस दङ बेयावसो नोंथांमोना अरेल टेस्टखौ लानायखौ नुगोन आरो बे डेटआ जोङो फार्स्टआव मोनदोंमोन जों मैया नायनाया 22 मोन नाथाय आरोबाव गोदान एडमिट फैबावबाय बेनो जाबाय 21 नभेम्बर अके 21 बे दाननि नभेम्बराव नोंथांमोना मा इन्टारभिउखौ होनो मोनसिगोन अरेल टेस्टखौ आरो आं मोनसे सिगांनि एडमिट भिडिअ खालामनायखौ दिन्थिदों स्क्रिनाव नाय बे जाबाय 22 नभेम्बराव माने इन्टारभिउआ सानबेसे जागोन होनोब्ला सर्सआव मोननाय बादिबा माने जोंहा 3 डेज जागोन अके 3 डेज इन्टारभिउ जागोन आरो अके स' बेखायनो जुदि मोननै मोनथाम पोस्ट एप्लाइ खालामदोंबा नोंना सानसेयावनो नोंथांमोना मा इन्टारभिउ होनांगोन आरो एडमिटआ गांनै गांथाम फैदों दा जोङो 21 22 जों मिन्थिबाय आरोबाव दंबावो लास्टआव बेनो जाबाय 23 नभेम्बरावबो नोंथांमोननि अरेल टेस्ट जागोन डेट मिन्स 3 डेज इन्टारभिउ कन्डाक्ट खालामगोन नोंथांमोननि अरेल टेस्ट Gr.4 हिसाबै अके स' बेखौ आं अदालगुरि हिसाबै क्लियार खालामबाय दा गुबुन जिल्लाया कमेन्ट्स खालामदो नोंथांमोनाबो सर्सआव मोनदोंबा आरो आंबो मोनोबा नोंथांमोननो फिन खनसेबाव भिडिअ लाबोगोन बेनिफ्राय अरेल टेस्टआव थाङोबा जिनोखि गाइडलाइन्स दङ बेखौ फल' खालामबानो जाबाय बेयाव गोबांथार दङ नै आं बेखौ बुंबाय थाला नाथाय मोनसे बाथ्रा अरेल टेस्टआ जोबोर इजि अरेल टेस्टआव पास खालामनो जोबोर इजि नोंथांमोना जास्ट कनसेप्ट क्लियार जानांगोन नोंथांमोना कनफिडेन्स थानांगोन गावखौनो फोथायनाय थानांगोन अब्लानो 100% नोंथाङा बाइबा क्लियार खालामबानो Gr.4 आव डाइरेक्ट साख्रि अके गासै 10टा डिपार्टमेन्टआव नोंथांमोना Gr.4 हिसाबै सोरबा पियन चौकिदार बा सुइपार बा नोंथांमोना जि पस्ट दङमोन बेयाव थांनो हागोन आरो बे साख्रिया आसा खालामो डिसेम्बराव रिजाल्ट मोननाय चान्सआव दङ दा बेनो बयनिसिमबो अल दा बेस्ट थाबाय नोंथांमोना इन्टारभिउ डेटखौ मिन्थिबाय आरो गुबुन जिल्लानि एडमिट मोनदोंबा नोंथांमोना कमेन्ट्स खालामनानै गाव गावनि पोस्ट अफिसखौ खोन्थाबानो जाबाय